লাই थांनाय 12 जुन सालमारियो सुति बाय पोस्टिंग थांमानि लामावो बादारघाट रेल स्टेशन ट्रेन मालखुंनि क्लाय थैमानि सपन जमातिया मुगै खरसे आसाम राइफेल जा सारो लेट सपन जमातियानि नुखुंगो थांगै खाखामानि ते बरम याफारमानि लगे लगे नुखुंनो चुबा चुख्लाय काति प्रासा सेंक्राक मथा मानजाखा मथानि तुइदुलफां गुतम देबरमानो खबै मथानि गुबुन आदंरक सुति पाइमानि यावगुलो जॉइन खालायनायनि बागै गुवाहाटी थांना तंमानि किला अथरबुरा आमचैनि आसाम राइफेल खालायनाय सपन जमातिया फियाबा लाई थांनाय 12 जुन सालमारियो बादारघाट रेल स्टेशन ट्रेन मालखुंनि क्लाय बेलाय सागो दुखुमानमानि अ आसाम राइफेल जवान लगी लगिनो रहरजा खाबनो हापानिया साखामनगो फियाबा बिनि साक बेलाय हामियानि बागै रहरजा खाबनो आगरतला जिबि साखामनगो फियाबा पाइथागो मथांगै नारक मानलिया बनो जिबि साखामनगनि साक नायनाय रक पुस्तिंगोते थांगै सगैलिया सपन जमातिया नुखुंगो पातिजा कक्तुमानो खनावै बेलाय खाखामजाक लायखा तिप्रासे सेंग्राक मथानि आदंरक अबनि बागै चा सालो लेट सपन जमातियानि नुखुंगो थांगै खाखामानि ते बरम याफारमानि लगी लगी नुखुंनो चुबा चुख्लायखा तिप्रासे सेंग्राक मथा मानजाक खामथानि तुइदुलफां गौतम देव वर्मा विकास देव वर्मा ते जीवन देव वर्मा मथानि आदं करताब देव वर्मा ते शंकराम जमातिया आकसं जे ताखुक मीडिया संना जे तिनि हाय गोबां मा कस्त खायने सिन तिनि लगे फाइने संना लगे मा बागै सिन लगे तमा बागैने बेले बेलेके पाइफिले हामबाय आं निजे स्वयं गौतम देव वर्मा आनियाते हामबाय ताइ तिप्रा सेंक्राक मथानि जत आदं सं तिप्रा सेंक्राक मथानि जत आकर साकर सं बिनांते बा आं मीडिया बाय संना जत हामबाय पर ताइ फाइ मानजाक फाइनाय सिन ताखुक अकरा सेंक्राक सं जत न अर जे मानजाक फाइनाय जे तिनि सपन देवरमानि नगा तिनि सपन जमातिया नगा तिनि किसा फाइने मानजा फाइमान बागैने बनो बां बेलाय पाइफिले हामबाय मारुवा तां हिंदी जों तिनि 13 दिन खना बिनि आबन जों तिनि वानसुक लाके जे बिनि नगा 13 दिननि सालसन सिगां थाङैनो किसा मुसु चुबासो लैने हनि जों वानसुक लाके वानसुकनि यागलना जों तिनि फाइने हनिबो डिसिजन ना लाके ओके सिनि तो सेंट्रल गभर्नमेन्ट जों फादर हासो बिरिंदा कासे सेंक्रा खलायतमो बाय जों जरा रिमिया सब समय फाइमिया ओंका ताब जों जे मथानि हते जों जे मथा खामानि यागोला जों जे सुति फाइनाय जों बनो फुंते कम्युनिकेशन खालायो कॉन्फ्रेंस मीटिंग खालायो बबे सालाय जों अब मथानि तिनि सिनि तिपसा खासुकसा सिनि सपन जमातियानि नगा बुफ्रो थांलायनानि बुफ्रो चुबासो लैनानि जेफोर बं अर्जेन्टलि तक प्रब्लेम बं खना 13 दिन के बं तिनि मैक्सिमाम अबाउट किसा मुसु रां नांनाय ओंका आबनो जों वानसुक लायमानि यागोला ते दुनि सालचन आगे जों रांलै माने के बेलाय जानाय बंनि सांगो रांनो फियग मानाय ओंके ताबो रां त कासे यागनि मोइला बतिनि खाना पाइथांगो आसे सामो फलांमां लाखनि सिं वानसुक लाके जत सेंक्रां मथा जो अकरा साकर बरबो वानसुक लाके सिनि जे अ रांनो बंनि ते दुनि सालचन आगे जों लेने ने डिसिजन ना लाके फाइमानि यागोला आं अर फाइनो पाके ताखो खरकसा तिनि सपन जमातिया बिनि बासैनो नुंमानि आं एकदम मकल मुक्त्रिसि नारांमालिया दुखनाका चराय कासे सेकाय सिकुन सा ताबो 6-7 बोसोर चराय नखा थिन हांगो बकासे गाहाम करंखो तंहा के बिनि एजुकेशन कासे लांमासों माहायंगै जातिसों माहायंगै दफानि बागो जों थाकामु दिनै जे दफानि बागै जों नाय बनो जे एडुकेटेड खालायनाय लेखा फरा खालायनाय बिनि संसार न चालौनाय ताखो खरकसा सपन जमाते बसे तिनि अ हानो याकारैनाय मताय चालांखा ताबो बंनि नगा कोनो परिस्थिति करिखा आबन नगै संबो मकल मुक्त्रि दुख नांगो गगन तंग बुफांनि कासे यारं तानाका बुफां थैथां माहाय ताबो अनलंनि बुफां यारं तिनि अ हानो याकारि कालांथमन बंनि नगा एकदम ताबो ताम सिरियास कामसन जरानि भविष्य तामंखा बिन आमा बाबुसं भविष्य तामंखा बासैनि भविष्य तामंखा आबना देबुन गुरि नायना केके एकदम बिरमान कागिया नैनाय मकल मुक्ति खिगलाय तंगो जतन खिगलाय तिपर सासं अम हाके संबो कासे खातानि हासानि जों साकिरि खाय तंगने संबो नगो सुति नेया संबो सर दैबा तिमबो सुति मानो नगो मातंगिया तिनि आमति कासे खरकस बो हाता फादर हासा साकिरि खाय तंगना बिजिना खाय तंगना बो जे ताखक बुखक बिनि नंनि ताखक बुखक बो जेबो कष्ट खाय तंगो के बोले जत फुजि बर खायने बो के रां गुसो गानां के बो खालाया गरै बसांगानि बो तिनि खालायका किसे मुसुबा बिन नक्सालक तमबाय तिनि बो खरकसा तिनि अजागानि गमालां काबा मताय चालां का आबन तकिने जों बेलायके खादुका बेलायके दुखु बनांका आं आबनो आनि बुखा बिसुङा तामनि माहाय आसराय बसन हके आं निजेनो मकल मुक्ति कलायता आबन दंगिनि आं साना मसुंता ताबो बकरै सिनि ताबो बिनि आसरायनि एजुकेशन खायने बय ओंगा ताखकनि अ जे बिनि थेमिनि यागल बक टेंशन बसुमाना आबरं ते बसुंला डिस्कस खालायनाय सिनि ताखक जे अरा
জীবন সাইকেলাংখা yang dabiga সাইকেলাংখা borok bo salage borok bo asana felino bongni je department hote tam subijaman bono pension reiman rang rok busuk reiman je strani education tam ke qualification khlai thinanga bini je education lama tam kha chati chungai mana abon teibo sungmotha thamese bin logi tongnai tai bini je nogro jodi problem khakebo sing takok songkram tongo yang ora salko jomate tongo botini suti pai thangmai bo nogo bini unit ma thangka ma kifilka তখন বরক ব নাই তনে যে কোন এসে প্রবলেম হকা এক্স ওয়াই জেড সিন তিপ্রাসা যে তিপ্রাজা যে কোন জায়গা সিনি যে 19 দফানি বরক যে গরৈ তং জায়গা সং অমাকে বসং সবসরি তং থিনাং সং रै থানাই আং ওয়ানসগ যে তিপ্রাসা যে জায়গা কলক তং আরা ফং সং সবসরি তং তিনি যে অ লেট চিনি সপন জমাতিয়া বিনগ ফাইব সং খা তিনি খা কসম খাই খা দুমুক খুনকা हासालनि फाइ जतन सं फाइलेके जतन सं कासे सेंकराक मथा जे सिनि सेंकराक बब कासे खा फातर हास बिजन खाइ दङ हासाल तिनि तेले मुरानि आम्बासानि तिनि गाबर दिनि yang तागजल आइदिसिनि तिनि वातेना वाते हिनजावनि नबन हिनजावनि सातुं हिनजावनि सं तिनि कष्ट मुसुके तिनि अरत फं नखङ खाइने किसा शान्ति दैना सिरदै मान नंनि ताखो बखुना बंनि नंनि बरगना सं किसा शान्तना दैमान सिनि आबुना थिं वासुम थिनेंवा सं अमाके अनेक जागा सं थानाव शान्तनाय थनाय आं खा खालायता যতন মানে যে সেংকরাং মথা যত তংনাই রা বরক যতন বুখা কাহামং जों যত জাগান সুবাই গো थाङो जों थिनांगो सुबाय थानाय सिनति प्रसाद गदेरनो जों जद अबसमिया थैमानि सिमिया जों गदै बोसारनाम जों सुबाय दङ जे जागा एकदम अपारेशन खालामिया रां नाङै दंखा ब्लाड नाङै दंखा थै नाङै दंखा जे चराय बोसा रोगि हान्जे कालाय दंखा पक जों बनो थांनि जों सुबायने जों मेडिकल ट्रिटमेन्ट खालायो प्लस जे माइ मासे बनो जों माइरम बगबं जे कसम जरा बनो कम्बल जों आबो बागैया जों जुदा आबो सिमिया बागै दंया जों जे दैसिनि दफर तिप्रास जे तिप्रास कलक जा दंनो जों बंनो बेलाय जागा थांनि सुबसरि दङ जों थिनांगो रै थानाय आं आबोनो मिडिया इन्टरतो सानामु संग नरक जतन वानसु जे तिप्रास नरक ब माकिना जे गरि बोसार न नेंनि गानगिरि दंखाय नरक ब कासे खलगनि नेनि खरसा खनि राङ माबा बिन कासे जुदिनो सिनि तिप्रास लाख कासे बरक जुदिनो खरसा का 1 लाख फायो 1 लाख खरसा बरक बिनि 1 लाखनि प्रब्लेम तमनि आबोनो ब हस्पिटाल थांगैने बतिनि इलाज खाइने बकासे तिप्रासनि बागै हामनि बकासे डॉक्टर मन इंजिनियर मन थिंगो जे कुन कासे तिप्रासनि बागै बकैने तातेसिम हाके बाजै मन सिनि आमा हासे टारगेट सिनि तिप्रासन बागै सं जतन वानसग जे तिप्रासा संताबा आं तागिरि खाइ दङ आं जे रां दङ आं नुको दालान नगो दङ के नों दालान नगो तै दंनि जिनि जिन तिप्रासा जे हासुग कुसु खासंसां गारि म थुइ दंनाय बरक नगर वाते दै गरै माइरम गरै माइ मासे कम को वाति फाय के बा नखुं गरै थालिक बुराया को बुलाय आपतिर रैसे बरं नक तांगैने या मुया फालायने आइ को या नसे फालायने आपतिर साने जों बं नके बेलाय जों दुखान नाङै दङ जों थिनांगा मा हायं फाके आबा मांने जों जे गरै बोसना जों माके नके आनि जे पासनि लाइफ जे को थांमनि जे लाइफ थांमनि लाइफ न आं ते वानसगने आं तिना मथन हयते साम खलाय दङ थाइनांगो आं टेप साम खलायने आं ताइ हामबाय रवा सिनि दा प्रेसिडेन्ट जों सिनि जीएस साइमन जमातिया सेक्रेटारि सिनि जगनन्द जमातिया सिनि yang केसिआर सिनि संग्राम को जमातिया सिनि केसिआर रनन्द को देप्रमा मताइ सिनि अर्गेनाइजेसन सेक्रेटारि ताफुक जीवन देप्रमा ताइ जीवन सिनि तिप्रासानि जेत खाकवा जिन तिप्रासानि जेत सेंकरां मथनि जत बुखा काहा बुखा क्वार खलाइबो तिनि बरक रहमाबो बिन तिनि अरा फाइमांका आं बंनो बेलाके पाइफलिया हामबाय मारो तांहिनि नंनि चबसो बसे जों तिनि अरा फाइमानो आबनो जों आं खा खालाया नर जतन पालबास के मिलुने सामुखलाके सिन अमथनते बेरांगाय जों तिप्रा हास्तो जे गरै तंमनि जे तिप्रा हास्तो जे कुन जागा बिपद दङ जागा थांनि जों पासै माने आं आबन बागै सावा बेलाय के नंनो पाइफले हामबाय बेलाय के हामबाय सिनि ताखक मिडिया संनो जे तिनि आसु सातुं जरावा वाते जरावा तिनि संबैले मागै नंनो पाइफले हामबाय ताइ बेलाय के तिप्रासा न जे तिप्रासा दा फरंनो जे तिप्रा नाय तंनाय न आं बेलाय के हामबायको हामबाय ताखक ताइ मिडिया संनो हामबाय ताखक तागारजलानि सिमि असुकनि कक्थुम चिनि खरां